Ani nabalai dia angrai ko number 1 na. Ada research ni winner ke kensigan. Paya gorom le, ekdom tanna haya jana deng isan esya. Nabung nang. Kolombai raizapur, नोंथांमोनखौ बरायबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ दा बहुत गोबावनि उनाव आंबो फैफिनबाय दा आंनि लास्ट भ्लग होनना बुङोबाथाय रिसार्चनि भिडिअआनोमोन ओमफ्राय दा जायबा रिसार्च मोनदो जोंनि खाथिनिनो आं दिनै बिथांखौ लाबोनो नागिरदोंमोन माने भिडिअ नोंथांमोना नाबा बिराद आंखौ थगायदो सानगोन ना जेनेबा रिसार्च जायाखै माबायाखै ओरैनो फाल्तु फेक भिडिअ बानायदो होनना नेक्स्ट भिडिअ आं दा रिसार्चनि विनारखौ खोन्थिगोन गारि फैदो बिराद गोबावनि उनाव भिडिअ लाना फैदो आरोना रायजोफोर आं दा निजिखौनो बिराद नार्भास नाङो मास मोनथामसो जाबाय नामा भिडिअआ जायबा रिसार्च मोनदो आं बिथांखौबो एकदमबारे कन्टेक्टआव दोनखादोंमोन माने भिडिअ मोनसे बानायगोन नङाबा आंनि साबस्क्राइबारफोरा आंखौ फाल्तु होनदो होनना सानगोन बिदि होननानै दा आङो बिराद एसे खामानि मावदोंमोन न'आवनो गायनाय फुनायनि दिन फैना होदोंमोन गाइस आं दा मानसिफोरा बुंबाय थायो आंखौ एकदम मानो भिडिअ लाबा आं दा मा होनना फोरमायनो आंनि गोसो सिंनि रावखौ दा माने भिडिअ लाबनोबो माखौ देखायनो बबाव थांनो बिदि जानानै माने भिडिअखौनो लाबनाय जाया दाखालिफोरबो गायनाय फुनायनि लाबनो सानदोंमोन ओमफ्राय अखायानो गैया बिराद गरम माथा गरम जाना दंमोन दै सारनो लागा जादो हन्दादो बेनि उनावसो गायनो हादो दा माबोरै भिडिअ लाबनो आं साननानै मोनाखैमोन बेनि थाखाय बिराद गोबाव गेप्स थाबाय आंनिया इउटुबा दिनैनि माने एकदम आं फैफिनबाय बेखौल' बुंनो थाखाय आं भिडिअ बानायनाय जाबाय आं दिनै खोन्थिनो लागाबो जेबो गैया बबाव थांगोन आं बेखौबो मिथिया जिखुनु ओंखारबोदो आङो जायबा रिसार्चनि विनार आं बिथांदो भ्लग लानो सानदोंमोन दिनै ओमफ्राय बिथांखौ कल हरदोंमोन जानो हागौ बिथाङा एसे बेस्थ' बेनि थाखाय माने कल हमाखै इयो आं दानि कल हरदोंमोन थाखाय बुखिबा थांसै फाखोसे ओमफ्राय जि हायो बानायनोसै लाजिनायखौ दोनथ'नानै बेखौ बिराद नै आंनि भिडिअ स्टार्ट खालामग्रा जागा खायो खिन्थु बिराद मानसि थांलाय फैलाय जायो इजा बेनि थाखाय आं बिराद लाजिनाय मोनदों निजिखौनो दा आंनि मेनेजार दङैनो मेनेजाराबा ओंखारा दा मा बुंनो सानो नै आंनि मेनेजार इयो दा आंबो सेकेन्ड मेनेजारसो फार्स्ट मेनेजारा नै मावथिया दा फार्स्ट मेनेजारखौ नायनो हागोन इनो माने मेनेजारानो मेनेजखौनो खालामगौ नाया माने आंनि बाथ्राबो मानियाना आं जाबाय सेकेन्ड मेनेजार दा ओइ फार्स्ट मेनेजारा दसे उनाव फैबा सोंसै बिनियाव मा बुङो थारमाने मेनेजारानो मेनेजखौनो खालामगौ नाया भिडिअनि कन्टेन्टफोरखौनो लाबगौ नाया इयो दा मा भिडिअ बानायनो मा बेनि थाखायनो बिराद लेट जायो आरो आंनिया उन्दुनाय जानायफोरा बाराद्राय जायनि थाखाय आं जाबाय कन्टेन्ट भाबिग्रा ओमफ्राय ओइ सासेनाव पारमिसन लानांगौ बेनि उनावसो जों बानायनो हायो याव जों दा मेनेजारदो आंदो बिराद गोबाव जाबाय 2 घन्टासो बारबाय खोमा माने भिडिअ बानायनाय नै गारि गंसे फैयो होमबा बां लाजियो दसे थाथ'यो दासो बानायबाय थानायखाय बाङाय ओंखारहांदो माथोफोराबो लाजिनाया बाङाय गोमाहांदो दा बेसेबां बेबुंनो दा सासो गांलाय लांबाय सा नामा थानाया आं दा गोलोमनो अबस्था गैया थेवबो जों दा सा लोंनो थांसै नै मेनेजारदो सा लोंनो थांना फैनोसै प्लेना बाङाय चेन्ज जाबाय सा दा मानसियाल' सा लोंनो थांबा जाया गारिनिबो लोंनो नांगोन बेनि थाखाय जोङो फैदो दा दुखुनि बाथ्रा 90 सोलिगासिनो जोंहा दा नोंथांमोननि बेसेबां सोलिदों खोन्थाहरबानो जाबाय न' खासे मानसि दोङै गाबबाय थायोनि थाखाय इखौ लादो जाबाय A few moments later
रायजोफोर दा बिराद गोबाव बरमायाव गिदिंनायनि उनाव लाल साहा पकरा गाइखेर साहा लोंनायनि उनाव जों दा न'आव मोनफैबाय मेनेजार दा आंदो ओमफ्राय दा नै पेकिं लाबोदो ने दानि खनसेनि सोरनि थाखाय लाबोदोंमोन नै इखो आं बुंथ'ला दे जा दे जा आव जा जोंनि अननायाव मोनजेबा सोरनि अननायाव मोनजानो इयो फैसा आंनिसो मिसा बाथ्रा इखो फैसा खामायनो रोंग्रा रखम नुदों नोंसोरो ना माइ गायनो थांनो रोंगो ना खैथिया फुनो थांनो रोंगो एख' गैया माने जोंनि सायावनो जा जों रायजा फैसा बिना लांगोन इफोराव मोनजाबाय थायो खामायदो आं बायना लाबोदो इसोरो सोरनिया बांसिन मिसा बाथ्रा नै एकदम रायक' नाम्बार 1 मानिनाबो लायदो आं रायख' नाम्बार 1 होनना मानिनाबो लायदो आं रायख' नाम्बार 1 होनना दा आं बहुत गोबाव उनाव भ्लग बानायदो ओमफ्राय नों दा मा बुंनो सानो दे आंनि साबस्क्राइबारफोरखौ आं स्राब ओइनो नाय दासो नांथादो ओंखायनो बेलेगनि हामाखौ भाबिनो नाङा नोङो मिथिगौ आनसाबस्क्राइब खालामजोब जायफोर इखौ साबस्क्राइब खालामना दोनदो बेनोसै दा गोबाव उनाव इउटुबाव फैफिनदो नोंथांमोना एसे सापर्ट होफिनदो गोदोनि बायसा ओमफ्राय दा जायबा रिसार्च मोन्दोंमोन रिसार्चनि उइनार आं बिथांखौ भिडिअ थाबैनो लाबोगोन बे साननैसोनि गेजेरावनो दा नेना थादो एसेनोसै बाय